खुलुमबाय रायजोफोर, आंनि बे बड' स्टाडि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। नोंथांमोननि थाखाय PM मदिया मा खालामदों? 12,000 रां बयनिबो एकाउन्टाव हरगोन। मानि थाखाय बियो? गंसे बयनिबो न'खराव मा हरगोन बेयो? लेट्रिन। मानोना गंसे लेट्रिननि बेसेना बेसेबां? 12,000 रांनि। बेखौ माखासे कन्ट्रेक्टरफोरा बेसेबां? 5,000, 6,000फोरावनो मा खालामो? कमप्लिट खालामो आरो बिसोरो 7,000सो मा खालामो? मुलाम्फा जायो। आरो बिसोर मा लेट्रिनफोरखौबो मोजां लुआ। बेनिखायनो PM मदिया गावबागावनि एकाउन्टाव बेसेबां? 12,000 रां सोना हरनायनि मोनसे थांखि लादों, जाहाथे गावनो 12,000 राङाव मोनसे मोजां लेट्रिन लुनो हायो। स' बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय आरो लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार, लोगोसे बेल आइकनावबो थुनानै हो। नोंथांमोना गिबियाव मा खालाम? क्रमखौ अपेन खालामनानै ला। बेनि उनाव नैबे गोजौथाराव नैबेहाय थुनानै हो। थुनानै होनायनि उनाव बेहाय डेस्कटप साइट होननाय मोनगोन। बेहाय मा खालामनानै हो? खनसे थुनानै ला, जाहाथे बे मा डेस्कटपफोर बायदि जायो। बेनि उनाव नोंथांमोना सार्च खालाम बेहाय IHSL एप्लाइ। बेनि उनाव ग खालामनानै हो। फाइनालि बेबायदि मोनसे फैगोन। बेनि उनाव मा खालाम? नैबेहाय गोजौथारनि टपाव इन्डिभिजुवेल हाउसहोल्ड लेट्रिन एप्लिकेसन होननानै बेहाय मा खालामनानै हो? थुनानै हो। बेनि उनाव नोंथांमोना गोदानबा नोंथांमोना मा खालामदों? बेहाय पासवर्ड बानायाखैबा गिबियावनो नोंथांमोना गोदानबा नैबेयावहाय मा खालाम? निउ एप्लिकेन्टआव मा खालामनानै हो? क्लिक हियाराव थुनानै हो। स' बावहाय गिबिथारावनो स्टर गोनाङाव गावबागावनि गासैखौबो होनांथारगोन। गिबियाव नेम होनांगोन, बेनि उनाव मबाइल नाम्बार होनांगोन, बेनि उनाव इमेल एड्रेस होनांगोन, बेनि उनाव एड्रेस होनांगोन, बेनि उनाव स्टेट, बेनि उनाव आइडि टाइप, मा आइडि होगोन? भटार होयो ना पान होयो? बेनि उनाव आइडि नम्बर, भटार एबा पाननि नम्बरखौ होनांगोन। बेनि उनाव मा? इन्टार कड, नैबे केपचा क'डखौ मारिनानै मा खालामना होनांगोन? रेजिस्टार होनानै होनांगोन। स' बेहाय आं गासैखौ फिलआप खालामबाय। बेनि उनाव मा खालामनांगोन? रेजिस्टाराव क्लिक खालामनानै होनांगोन। दाना बेहाय मा मोनबाय? आङो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोनबाय। इउआर आइडिया जाबाय मा? आइडि मोनबाय। स' नोंथांमोना बेबायदि रेजिस्टार खालामबा आइडि मोनगोन। बेजों नोंथांमोना मा खालामनो हागोन? हमाव थांनानै मा खालामनो हागोन? बेखौ लगइन खालामनो हागोन। बेनि उनाव मा खालामनो हागोन? एप्लाइ खालामनो हागोन। स' दानिया बेबायदि मोनसे बेनि उनाव जिमेइलाव चेक खालामदो। नैबेनो जिमेइला, बेवहाय मेसेज फैखागोन। अब्लाना नुनो मोनगोन बेबायदि फैगोन IHSL। बेहाय नायदो। बेनि उनाव बेहाय आंना मोननै फैनानै दङ। मोनसेया जाबाय नैबेनो जाहैबाय पासवर्ड फर इउआर IHSL। बेबायदि फैगोन। पासवर्डआ जागोन माया? नैबेयो AHCSA11। बेनि उनाव मा खालामदो?
हमाव थुनानै होफिनदो। हमाव थुखांनानै मा खालामदो नोंथांमोना अफिसियेल लगिनावबो खालामनो हागोन आरोबा एप्लिकेन्ट नैबे मा खालामना हो लगइन खालामनानै हो। लगइन आइडिखौथ' मोनखाबाय, पासवार्ड मोनखाबाय, अब्लाना मा खालामना होदो बेहाय लगइन खालामनानै होदो। बेनि उनाव बेबायदि मोनसे पेज फैगोन। अब्लाना नोंथांमोना गावबागाव पासवर्ड बानायना लानो हागोन। नैबेहाय पासवर्ड निउ पासवर्ड, नैबे कारेन्ट पासवर्डखौ होना हो, नैबे निउ पासवर्ड, नैबे मा हो कनफार्म पासवर्ड। बेनि उनाव मा खालामनानै हो नैबेहाय एन्टार द क'डआव मा खालामनानै हो नैबे केपचा क'डखौ थुनानै हो। बेनि उनाव नोंसोरो चेन्ज पासवर्ड खालामनो हासिगोन। पासवर्डखौ गावनि गोसो बायदि नैबे पासवर्ड होखाबाय नालाय बे मा खालामनानै हो खनसे थुनानै हो चेन्ज पासवर्डआव। बेबायदि मोनसे पेज फैगोन। बेहाय मा खालामनांगोन आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे स्टेटखौ सायख'बाय, नैबे मा होनांगोन डिस्ट्रिक्ट, नैबे ULB नम्बर आरो नैबे वार्ड नम्बर होनांगोन। बेनि उनाव मा होनांगोन नेम अफ एप्लिकेन्ट, जेन्डार हौवा ना हिन्जाव, नैबे मा होनांगोन फादार बा हासबेन्डनि नेम, नैबे मा होनांगोन मबाइल नाम्बार, नैबे रेजिडेन्सियेल एड्रेस, नैबे एक्जिस्टिं टयलेट, नैबे मा होनांगोन ट्रान्सफार खालामगोन नामा आधार लिंकजों ट्रान्सफार, ओमफ्राय नैबे मा होनदों आधार कार्ड दंना गैया। जुदि आधार कार्ड दङ नैबे मा होनांगोन एनरलमेन्ट स्लिपखौ एप्लाइ खालामदो आरो नैबेहाय एप्लाइ खालामनोबा एनरलमेन्ट स्लिपखौ होनांगोन। नैबे मा होनांगोन बेंकनि डिटेल्स होनांगोन। सब बेबायदि एप्लाइ खालामनांगोन। बेफोरखौ मा खालामजोबनांगोन नैबे पासबुक बेंकनि पासबुक फ्रन्ट सिगांनिखौ मा खालामना होनांगोन साफायनानै नैबेहाय आपल'ड होनांगोन। बेनि उनाव मा खालामनांगोन नैबेहाय मा खालामनांगोन फट'ग्राफखौ आपल'ड होनांगोन। बेनि उनाव आइ एग्रियाव थुनानै मा खालामनानै होनांगोन एप्लाइ खालामना होबानो नोंथांमोना 12,000 एबा 12,000 रांखौ मोननो हागोन। स' नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामबानो जाबाय। आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार। थेंक्स फर वाचिं।